दिनैसो प्रथम बायदि आं खोनादों बिथांमोननि बे पदक्षेपखौ निस्सय बयबो बाख्नायगोन आरो बयबो बोजबनानै लागोन आरो बेनो प्रेरणा हिसाबै प्रथम हिसाबै हयथ' गुबुन गुबुन धोरोमनि आफादफ्राबो निस्सय बे पदक्षेपखौ दिनैनिफ्राय इयुनाव निस्सय बेखौ बोजबनानै लागोन होननानै आं आसा खालामदों आरो जेरै बे थांखि जे उद्देश्यखौ लानानै जोङो बा बिथांमोना बे प्रग्रामखौ खालामदों निस्सय मोनथाम महर मोनगोन आरो जों जाफुंसारगोन आं आसा खालामदों जोंनि गथ'साफोरखौ जे इन्सपायार होनायनि जे थांखिजों थुलुंगाखांनायनि जे थांखिजों जे हाबाफारिखौ लादों निस्सय जोंनि गथ'फोरखौ दानायाव बा जोंनि गथ'फोरखौ जों इन्सपायार खालामनायाव निस्सय सहाय जागोन मदद जागोन होननानै आं आसा खालामदों आरो गिबियावनो जाय बिथांमोना दिनैहाय टप 3 अजन खालामना होबाय बिथांमोननि आङो गुवारै खालामना खालामदों आरो बे बोसोर गोदान जे 1433 मायथाइया बिथांमोननि थाखाय मोजां मोनसे दिन बा मोजां मोनसे बोसोर जानानै जाहाथे बाबेरलाङो बिथांमोना आरो बेनिफ्राय आरो बांसिन मोजां परिबेशआव थानानै बांसिन जाहाथे सुनाम अजन खालामनानै लानो हायो बेनि थाखाय आं गिदिरसे इसोरनि खाथियाव आर'ज खालामदों आरो आं खावलायनो लुबैदों जाय बिथांमोना बेवहाय भर्ति जानानै बा मोननो बिथांमोना बेवहाय फैदों बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायगोन बिथांमोना बिमा बिफानि सायाव सोनारनानै जानो हाया छात्र हिसाबै गावनि मावनांगौ बा गावनि फरायनांगौ आयदाखौ जाहाथे गावनो माइ आं बुंनो नागिरनाया ओरैनो जे छात्रखौ जोंनि गार्जेनफ्रा सोरबा डाक्टार जानांगौ सोरबा इन्जिनियार जानांगौ होननानै रावबो खालामनो हाया होननानैसो आं फोथायो आं ओंखायनो छात्रफोरखौ खावलायनो लुबैदों गावनो मोनसे छात्रनि जे नीति नियम आदर्श बेखौ लानानै जाहाथे सिगाङाव दोननानै गाव डक्टर जागोन गाव इन्जिनियार जागोन बे थांखिखौ सिगाङाव दोननानै जाहाथे फरायनो जाहाथे सोलिनो बेनि थाखाय आं खावलायगोन जोंनि गार्जेनफ्रा खालि सहायल' होनाय आंनि साननाय बायदि गार्जेनफ्रा जोङो लेखा नांगौ टिउसन नांगौ थांनो फैनो थाखाय जों फरायसालिखौ होनांगौ बेखिनिखौल' मावनो हायै बायदि आं अनुभब खालामनानै ओंखायनो आं पार्सनेलि छात्रफोरखौ आं खावलायनो लुबैदों फरायसाफोरखौ आं खावलायनो लुबैदों रावबो छात्रआ जाहाथे गार्जेनफोरनि बा बिमा बिफानि सायाव सोनारनानै जाहाथे लेखाखौ फराया बेनि थाखाय आं खावलायबाय बिमा बिफाया डक्टरफ्रा बिमा बिफाया माहाजोनफ्रा बिमा बिफाया बिजनेसमेनफ्रा दोननानै बिसोर जेरै दं ओरै थांबावबाय थायोबा खिन्थु जों छात्र हिसाबै छात्रआसो गल जागोन मिथिया नङा होमबा जाय मोननै जागाय थिखोलायसो नायनो आं मानसिफोरखौ आंबो सिनायनाय नंला जागाय थिखोलाय नायनो आङो टप 3 मोनग्राफोरखौ सिनाखि लानो लुबैनानै थिसनदों आखाइ थिखोनो जागोन दे सिलेक्सनाव फैनाय फरायसाफ्रा गसं बयबो दे सानैल'निसो दे गसं दे नङाबा आं सिनायनाय नङामोन ना ओंखायनो सिनायथि लानो लुबैनानै दे जिरायदो खुब मोजां बिथांमोना निस्सय मोनसे जे थांखि लागोन जे उद्देश्य लागोन निस्सय जाफुंगोन इसोरा बिसोरखौ सहाय खालामगोन जोंनि गार्जेन बिथांमोनाबो मोजां मोनसे सुस्थ'यै परिबेशआव थानानै बिथांमोनखौ सहाय सुबिदा होनो हागोन आं खावलायना खालामबाय इसोरनि खाथियाव आरो जोंनि बिसेसकै जोंनि बाथौ सिबियारि बिथांमोनखौसो आं बाख्नायनो लुबैदों बे पदक्षेपखौ जाय बिथांमोना सिन्था खालामो जाय बिथांमोना बेखौ होनांगौ बिथांमोनखौ थुलुंगाखांहोनो थाखाय जोंनि गुदि बाथौआबो बेखौ पदक्षेप लानांगौ होननानै सिद्धान्त खालामनायखौ आं गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौबो साबायखर बावबाय बिथांमोननि बे मोजां मोनसे पदक्षेपखौ निस्सय गुबुन धर्मनि आफादफ्राबो निस्सय बिथांमोननिखौ निस्सय लागोन आं आसा खालामदों मदद खालामगोन आरो डिस्ट्रिक्ट लेभेलावनो खालामनो हायोबा खुब मोजां नङाबा गुबुन गोजान गोजाननि मानसिफोरखौ जोंनि गार्जेन बिथांमोना माखासे प्रेरणामूलक खोथा बुंगोन इन्सपायार होनायनि खोथा बुंगोन छात्रफोरखौ हयथ'
कमप्लिट जानो हायाखै बिथांमोनखौबो लाफानानै हयथ' जोङो एसे जोंनि रोंगौथिफोरखौ जोंनि गार्जेन बिथांमोना जाहाथे इन्टारेक्ट खालामनानै होयोबा बिथांमोननो बुजायनानै होयोबा निश्चय गाहामसिन जागोन बायदि आं मने खालामदों डिस्ट्रिक्ट वाइसआवनो जाहाथे खालामनानै सात्रफोरखौबो मोनगिरिनि बादैबो कमप्लिट मोननायनि बादैबो जाय सात्रफोर बिथांमोनखौ एखेलगे लाफानानै जाहाथे जोङो बुजायनायनि बा खोथा बुंनायनि जे स्कप बेफोर स्कपखौ लानो हायोबा खुब मोजांसिन जागोन बायदि आं मने खालामदों आरो बयबो बिथांमोना फरायसा थाखा मा बे प्रग्राम खालामनायावबो थाखा फैसा नांगौ ओंखायनो बयबो बिथांमोना खेबसेयैनो डिस्ट्रिक्ट मोनबाजों खेबसेनो खालामदोंना हयथ' डिस्ट्रिक्ट मोनबाजों खेबसेनो खालामदों निश्चय उनावहाय आंनि बेक्तिगत रिकुवेस्ट बिथांमोना डिस्ट्रिक्ट वाइसआव खालामनानै मोनग्राफोरखौबो आरो मोनैफोरखौ लाफानानै बेबायदि प्रग्रामखौ खालामोबा खुब गाहाम जागोन बायदि आं मने खालामदों निश्चय माबा मोनसे साक्सेस जागोनखौ आं आसा खालामदों बहुद जोंनि दैदेनगिरि बिथांमोना धर्मनि लानानै धर्मनिफ्रायनो जा इडुकेसन लाइनानो जा सामाजिक भाबेयानो जा राजनीति भाबेयानो जा अर्थनैतिक भाबेयानो जा निश्चय जोंनि गार्जेन बिथांमोना मोजाङै थर'लि बुजायनानै होनो हागोन बा होनायजों बेजोंनो माबा मोनसे जोंनि सात्रफोरनि गोसोआव बा सात्रफोरनि बेलायाव निश्चय बे उत्साह होनाया निश्चय हाबगोन बा निश्चय बिथांमोना गियान लानानै मोनसे नङा मोनसे माबा मोनसे खामानियाव निश्चय बिथांमोना जाफुंसार जानो होननानै जानो हागोन होननानै आं आसा खालामदों ओंखायनो आङो खावलायबाय जाहाथे हायोबा डिस्ट्रिक्ट वाइसआव खालामोबा गाहाम जागोन खोमा साननानै आङो बे खोथाखौ बुंनाय जायो थ' आङो बै बाथौ मन्दिराव मोनसे लिंनानै बेयावसो हाबनो नागिरो बे मोनसे प्रग्राम जागासिनो दं बेयावसो हाबजोबनो नागिरो मानसिफोरखौ नायदों बांद्राय जोंनि प्रग्राम बानायग्राफोरखौ रावखौबो नुयैखाय बाव डाइरेक्ट फैबाय बर' नङा मानदिनाय बिराद बर' बाव बिथांमोना बेखौ खालामबाय सेक्रेटारिखौ खालामनानै बिराद मोजां मोनसे परिबेसाव बिथांमोना बुंबाय खुब बाख्नायथाव जोंनि गार्जेन बिथांमोना बिथांमोननि धर्मजों लोगोसे मोजां बुजिसिगोन सात्रफोरखौ मोजां बुजिसिगोन खुब मोजां बर' होननानै आङो बिथांमोनखौ सिक्रिटि होबाय आरो फैबाय थानाय समाव बेबायदिनो बयखौबो लानानै जों जयै सोलोंथाइनि फारसे जोंनि इयुन जोलैनि भबिष्यत दानायनि फारसे निश्चय सांग्रांथिखौ लाबोनो हागोन बा लाबोनो हाथारगोन होननानै आंहा फोथायनाय दं आरो जाय बिथांमोना बेखौ पदक्षेप लागोन बा जाय बिथांमोना उद्यगता बिथांमोना इसोरा बा भगबाना बिथांमोननो गोजोन होगोन सक्ति होगोन बिथांमोननि प्रेरणाजों जोंनि गथ' गथायनि भबिष्यतआ उज्जवल जानो हागोन बिथांमोना गावसोरनि थांखिखौ सहैनो हागोन बेखिनि बाथ्राखौ आं इसोरनि खाथियाव गोसोआव आर'ज गाबनानै दिनैनि जे मान बावनाय जे हाबाफारि फरायनाय आरो मान बावनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ बेखिनि बाथ्रा बुंनानै